हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो दिनै आं संनायनि ब्लग लाबोदों गोबाव जाबायमोन संनायनि ब्लग लाबोथाराखैमोन ओमफ्राय दिनै संनो नागिरदों अनलादो मुला बिबार राङालावदो मटर दारो नायलांबाय खिस्रि संदो बिदिनो खिस्रि संनोसै गेजेर गेजेर होबाय थाखायो नोंसोरबो नुखाबाय थायो इखौबो फिसाजोनिखौ देखायबाय थानाय जायो आङो दालि गाजर मटर बिन्स आरो होनानै माबाबाय आरो रेडि खालामना लानोसै दे लोगोफोर दैया मुला बिबारखौ हानानै लाबाय ओमफ्राय पियासखौ होनानै एवफ्रामनोसै आलु बेदर लाबाय हाखावनानै लाखाबाय आरो सारायखौ बिखांबाय गेसखौ सारायाबो दुंबाय आंहा थाव दिनै आलु अनला मुला बिबार होनानै मिरामिस जानोसै जेबो गैया जानो लुगैदों मुला बिबारखौथ' आलुजों एवखांना जाखांबाय खेबसे ओमफ्राय दिनै अनलाजों जानो लुगैदों आङो मानसिफोरा अनदो जासोयोनो आरो बिबारखौ पियास ओरि फानलौ हाइ सामब्राम होना जायोना उनाव जायोना जाया आं जानो नागिरदों आरो नै होननानै दुंबाय हाइजेंफोरखौ होनानै आलुखौबो एवफ्रामना लानोसै गारियाव दोनथ'दो नै आं मुला बिबारखौबो होनोसै नै फिसाजों आंबो थांनो नागिराखै गारियाव दिनखौबो थांनो नागिरदों खामानि मावनो बाम जानो नागिरबाय दं जानो थाबाथाय आं थानो नागिरलाय आरो दै होना लानोसै दा खारदैखौ लाबाय संख्रि होआखैमोन संख्रि होखानो ओमफ्राय दा गोदौबाथाय अनलाखौ होनानैसै आरो सेनाव थानो ओमफ्राय राङालावखौ हानोसै आङो नानिया नै गारियाव दङ बे दोनलांबाय मा खुलिनो नागिरदों नै लकबखौ खुलिना लांबाय आरो माबा लाखियो आं अनलाखौ होना होबाय नै गोदौगासिनो दं आरो दा बायनाना संबाय नहले गथा दोलो दोलो जाबाथाय माइरंखौ खम होदों आङो माने जानो मोजां नाङो नङा होमबा ओमफ्राय नै इयाव लाब्रा एवनो थाखाय आङो बिलाहि एसे ओमफ्राय पियास खावसे होदो सामब्राम देग्लिनानै सारायखौ सिथाबना होबाय ओमफ्राय नै जोंहा हासबेन्डआ हाना होबाय आलु राङालाव बुट मुला ससे होना होबाय मुला बिबारनिबो अनला आरो मुला बेदरबो भाजा जानोसै दिनै मुलायानो मुला नै फिसाजोआबो माबादों मुलाजों ससे होना आंना साराया दुंबाय ओमफ्राय जिरा राङालाव जिरा मोजां मोनोना सान्दुं नांनानै माने लोगोफोर माने आवला माइरंजों अनखौ संनाय जायाखिसै दिनै रुनाय माइरंखौ संबाय माने आवला माइरं गैया माने जोंहा रुनायसो जायो नालाय ओमफ्राय माबोरै जागोन बा मिथिना मोना रुनाय माइरंजों अनला संनाय नै मैया माने हाग्राखौ सैना जोबदों ओमफ्राय नै मा मा मिसिं बुखो जि नांगौ बायखाना लादो ओमफ्राय
जियाथ' जोबनो थांला मिथिबायना आंना सानफ्रोमबो जि सुनांगौ जि ओंखारो फुलाबो माबा नांदों सैनानै स्रां स्रां मोनलायदों ओमफ्राय नै फिथा गुन्दै बे आग्लायनाय दंमोन फ्रिजआव सोना दोनोमोन आं ओमफ्राय दिनै सान्दुङाव होना होबावदोङो माबानांगोन बयामाव सोना दोननांगोन मिक्सियाव फिसायनानै इखो टेंकियावनो देहायनायमोन इयो न' गाहायाव टेंकियाव देहायनायमोन माइ जानायल' ओमफ्राय दा इखो मोनसे साथि लगायनो थाखाय माबायाव वालाव सिथाबनानै मोनसे माबा बानायना होब्रबलायबाय आङो नै नांगौ होननायखाय बियानि जि ओरैखो दिनैसो सुदोङो ड्रेसफोरखौबो सुनायानो जायाखैमोन हनै फिसा जाना हरगासिनो फिसालानि साइकेलखौ नै माबा थि खालामनो नागिरदों खोमा इ पुराना साइकेलखौ ओमफ्राय दिनै स्कुटिजोंसो दोनहैदोंमोन बुस्थु बिहरदोंबा सेना माबा जादों खोमा थौ ओंखाम दौना होनि नोंनो लोगोफोर मोनबाय आंहा राङालाव गेब्लेजोब्बाय आरो फिसा फिसा हादों नालाय सासे हादोंमोन ओमफ्राय आक्सानाव लाइनाव सफैबाय नै गेसाव माने दंना दा सान्दुं गोसाना गेसावनो ओमफ्राय इन्डाक्सनाव संनानै होना होदो सासेया मोनबाय दे लोगोफोर अनलादो राङालाव भाजा ओमफ्राय नै माबाखौ जानो संदों मोनखांबाय लोगोफोर जानोसै नै मबाइलखौ माने हायाव केमेरा दोननो हायाखै आं नानिया माने लानो नागिरबाय दङ ओमफ्राय नै ओइयाव फज'दोंमोन नै मानबाय मानबाय फैबाय बियो ओमफ्राय जों ओंखाम जानो लाबाय आरो ओजोंनिफ्राय जों गिदिंथिंबोगासिनो बियो ओमफ्राय मोनखांबाय नालाय जानोसै नङा होमबा अनलादो मुला बिबार राङालाव भाजा आलु बुट ओमफ्राय नै बिफाया फारसेखै हमथाबाय दं दा आंनो नागिरबाय दं आरो बियो खाथियाव बिबो जानो नागिरदों बेस्रा नङा होमबा इनोबो दौखांबायमोन आङो ओंखामदो दालि ओरै मिक्स संनाय गाजर साजर होना मटर होनानै नै खिजा सिगांखैसो फैगासिनो दं ओमफ्राय आङो भइस डाबिं होनाय जाबाय आरो लोगोफोर मानोना टिभियाबो नायगासिनो दंमोन जों टिभि नायनो ओंखाम जादोंमोन ओमफ्राय गोसा मोननानै भइस डाबिं होनाय जाबाय ओमफ्राय नै खिजा टिभि नाय होननानै मिनिगासिनो फिसाजोआ होख्रावबाय दंमोन आरो साउन्डखौ खोनायाखैसै नै जेनेबा आसारबो अलप लाबाय जा गोबाव जाबाय जोंहानि आसारा बोसोरनै जाबाय न'आवनो बानायनायमोन थाइजौ आसारा अलपल'सो इखौनो नै खासेया मोनजाफैबावबाय गोथाव मोनजालायदोथ' अनलादो मुला बिबारदो जाथ्राखैमोन नाथाय जोङो एवनानैसो जादोंमोन आरो मानसिफोरा जायोनो इदि अनलादो मुला बिबारदो आरो मुदुफुल बिबारदोबो अनला गोथाव मोनजादो दिनै जानानै ओइ बाजाराव थांनो माबा लायनो गाजोल लायनो नुहुरा सान्दुंआ टाटा हरदो टाटा बाबुलाबो नाहरबाय दङ नै नुहुरा इनिफ्राय मोथांखां गैला गैला रोंबाय गैला गैला ना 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 ओरै